खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसाम जुडिशियेल सार्भिसनि आन्जादआव एसामिस रावजों लोगोसे बर' रावखौबो थिसननांगौ होननानै दाबि खालामदों दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि आसाम जुडिशियेल सार्भिसनि आन्जादआव एसामिस रावखौ सिगांनिफ्रायनो कम्पालसारि खालामनानै होबोदों जायनि थाखाय बर'फोरा आसाम जुडिशियेल सार्भिसआव साख्रि मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों मानोना बर'फोरा बांसिनानो एसामिस रावखौ लिरनो आरो फरायनो रोङा जायनाखि बर' रावा भारत संबिजिरनि 8थि फारियाव थिसनजानाय लोगोसे आसामनि लोगो मावख'आरि सोरखारि राव महरैबो गनायथि मोननाय जाबाय बिनि अनगायैबो आसामनि गभर्नरआ गांसे गेजेट नटिसनि गेजेरजों बर' रावखौ गासैबो अफिसफोराव बाहायनो थाखाय खावलायदों बेबायदियाव बावैसो सिगां आसाम जुडिशियेल सार्भिसनि थाखाय ओंखारनाय साख्रियाव बर' रावखौबो गनायथि होआलासे एसामिस रावखौल' कम्पालसारि खालामनानै होनाया बर' रावखौ नेवसिगारनाय एबा नासयनाय जादों होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि रेजिस्ट्रारआ मिथिसेयावबो बेबायदि खालामदों आरो बेनि सायाव आसाम सोरखाराबो नोजोर होनो नांगोन होननानै बुंथिदों दिपेन बर' बिथाङा फिन खेबसेबाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल GMCHनि सांग्रांथि गैयि जाथाया सोराङाव फैदों दाखालिसो GMCHआव डक्टरफोरनि सांग्रांथि गैयिनि थाखाय 24 घन्टानि गेजेराव 12 COVID-19 बेरामिफ्रा थैनो गोनां जादोंमोन देहा फाहामसालियाव हरनि समाव सिनियर डक्टर गैयिनि थाखायनो बेरामिफोरनि जिउ खहा जादोंमोन देहा फाहामसालिनि बेबायदि सांग्रांथि गैयैया गोबां सावरायजादोंमोन फिन दा आरोबाव GMCHनि सांग्रांथि गैयि जाथाया सोराङाव फैदों नाथाय बे बाराव देहा फाहामसालिनि गुबुन रोखोमनि सांग्रांथि गैयि जाथाया सोराङाव फैदों जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला रुनिकी भुइया दत्ता आरो गौतम दत्ता मुंनि बिसि आरो फिसाय सानैनावबो COVID-19 पजिटिभ जादोंमोन बिसि रुनिकी भुइया दत्ताखौ GMCH देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन आरो फिसाय गौतम दत्ताआ गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोन नाथाय देहानि थासारि गाज्रि जानानै बिसि रुनिकी भुइया दत्ताया GMCHआवनो जोबथा हां लादों बिसि थैनायनि खौरां मोनदोंब्लाबो फिसायाबो देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानायनि थाखाय GMCHआव थांनानै खौरां लाहैनो हायाखैमोन बिसिनि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनो थाखाय लांनायाव GMCHनिफ्राय जेबो खौरां हरालासे NGOनि एम्बुलेन्स सालायग्रा जेहेरुल हकआ फन हरनानै थैनायनि फिसायनो खौरांखौ हरदोंमोन आरो बिथांमोनहानो जोबथा बिदाय होदोंमोन उनाव जेब्ला गौतम दत्तआ बिसिनि गाननाय जोमनाय सना रुफा आरो मबाइलखौ लायनो थाखाय GMCHआव थाङो अब्ला GMCHनिफ्राय फोरमायथिदों दि थैनायनि सना रुफा मबाइल गासैखौबो NGOनि एम्बुलेन्स सालायग्रा जेहेरुल हकआ गावखौ न'खरनि मानसि सिनायथि होनानै लानानै थांजोब्बाय आरो बियो रेजिस्टारावबो लिरनाय दङ रेजिस्टाराव होनाय फन नाम्बारनि गेजेरजों ड्राइभार जेहेरुल हकनाव सना रुफानि सोमोन्दै सोंहरनायाव जेहेरुल हकआ लाङाखै होननानै सिमान लादों देहा फाहामसालिनि बेबायदि सांग्रांथि गैयिनि सायावनो बोराबखांदों गौतम दत्तआ मानोना ड्राइभार जेहेरुल हकजों गौतम दत्तजों न'खरनि सोमोन्दो जाया लोगोसे देहा फाहामसालिनिफ्रायबो खेबसेबो फन हरनानै बेनि सोमोन्दै खोन्थाहराखै एबा सोंहराखैबो होननानै अजद दैखांदों जाहाथे उननि समाव बेबायदि जाथाया जाबावा बेनि थाखाय GMCHनि हेंथायै गौतम दत्तआ पुलिस थानायाव FIRबो होबाय देहा फाहामसालिनिफ्राय गोमानाय सना रुफानि मादाव सनानि गोदोनानि माला खोमानि सना गंनै आस्थाम आरो गंनै रुफानि आस्थाम जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लायाव रैखाथि हान्जा आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादों जाय गावलायलायनायाव 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो रैखाथि हान्जानि सासे जवाना जिउ गोमादों जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामा जिल्लानि राजपुरा ओनसोलनि हाजिन गामियाव उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै रैखाथि हान्जाया अपारेशन खालामहैदोंमोन बेयावनो रैखाथि बिफान आरो उदखारिफोरनि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन बे गावलायलायनायजों रैखाथि बिफाननि सासे जवानाव गुलि नांदोंमोन उनाव बिथाङा देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों उनाव एडिशनेल फर्स लिंहरबावनानै 5 उदखारिफोरखौ गावथारनो हादों 5 उदखारिया लास्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानिमोन 5नि मादाव सासेया लास्कार-इ-ताइबानि डिस्ट्रिक्ट कमान्डार मुङा निसास लने गुबुन 4 उदखारिफोरनि मुङा फारियै दनिश मन्जुर रेहान आमिरवागा आरो गुबुन सासेनि मुंखौ मोननाय जायाखै HSLC आरो HS जोबथा आनजादनि फरायसाफोरनो मार्क होनो थाखाय मार्किं सिस्टेम दिहुननानै आसाम सोलोंथाइ बिफाना फोसावदोंमोन नाथाय मार्किं सिस्टेमनि गेजेरजों पास जानाय फरायसाफोरा माखासे आसाम सोरखारनि साख्रिफोर जेराव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारिनि मार्क्सखौ बिनाय जायो बैफोर साख्रिनि थाखाय
फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै आसामनि सोलोंथाइ बिफाना रोखायै फोरमायथिदोंमोन, जायखौ लानानै गोबां फरायसाफोरानो गोजोननाय गैयै फोरमायथिदों। बेराफारसेथिं आसाम सोरखारनि बे सिस्टेमजों गोजोननाय गैयै फोरमायथिदों एबसु, आसु आरो AJYCP आफादफोराबो। लोगोसे आसाम सोरखारजों फोसावजानाय बे नियमखौ बोखारनानै लाफिननो थाखाय दाबि खालामदों एबसु आरो आसुआ। दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझारनि बागानसालियाव थानाय मिरु गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव मोनसे खौरांगिरि मेल खुंदोंमोन। बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आसामनि सोलोंथाइ बिफाना फोसावनानै होनाय मार्किं सिस्टेमनि सायाव माखासे खोथा फोरमायथिदों। आसाम सोरखारजों फोसावजानाय नटिस जेराव रोखायै लिरनाय दंमोन फरायसाफोरनो मार्क होनायनि सायाव बानायनाय मार्किं सिस्टेमनि गेजेरजों मार्कशीट मोननाया खालि फरायसाफोरखौ पास खालामनो थाखायल' आरो एडमिशन आरो गोजौ सोलोंथाइ लानो थाखायल'। बे सार्टिफिकेटआ माखासे साख्रिफोरनि थाखाय गनायजानाय नङा। बेनि सायावनो गोजोन गैयै फोरमायथिदों एबसुआ आरो बिथांमोनहा दाबि खालामदों दि गांसे मार्कशीट, गांसे सार्टिफिकेटजोंनो एडमिशन मोननाय, गोजौ सोलोंथाइ लानाय आरो गासैबो साख्रिनि थाखायनो गनायजानाय जानो नांगोन होननानै। लोगोसे आसाम सोरखारजों फोसावजानाय बे नियमखौ बोखारनानै लाफिननो थाखाय आसाम सोरखारखौ खावलायदों। बेराफारसेथिं बे सिस्टेमखौ बोखारनानै लाफिननो हानाय नङा होननानै रोखायै फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। बोखारनानै लाफिननो हायैनि जाहोनखौ बिथाङा फोरमायथिदों दि 2021 एबा देग्लाय मार्क होनायनि सायाव दिहुननानै होनाय मार्किं सिस्टेमनि गेजेरजों जायफोर फरायसाफोरा पास जादों बिथांमोनहा आनजाद होआलासेसो पास जानाय फरायसाफोर। बेनिखायनो माखासे साख्रि जेराव HSLC आरो HSनि मार्कखौ लानाय जायो, बैफोर साख्रिनि थाखाय 2021 मायथाइनि सिगां जायफोर फरायसाफोरा आनजाद लिरनानै पास जादों आरो 2021 मायथाइनि उनाव आनजाद लिरनानै जायफोर फरायसाफोरा पास जागोन बिथांमोनहा बेनि हेंथायै बिजिरसालिसिम थांनायनि आसा दङ। मानोना देग्लायनि मार्किं सिस्टेमनि गेजेरजों मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पास जानाय फरायसाफोरजों गुबुन बोसोराव पास जानाय फरायसाफोरजों रुजुनो हाया एबा रुजुजाया होननानै बुंथिदों बिथाङा। बेनिखायनो आसाम सोरखारा एडभकेट जेनेरेलजों सावरायलायनायनि गेजेरजोंसो बे थांखिखौ लानाय जादों आरो बे थांखिखौ बोखारफिननो हानाय नङा होननानै रोखायै फोरमायथिदों डक्टर रनज पेगु बिथाङा। बिथाङा बे नियमखौ आसाम गभर्नमेन्टनि माखासे साख्रिनि थाखायल' खालामनाय जादों होननानै बुंथिदों। आसाम गभर्नमेन्टनि बाहेरा गुबुन साख्रिनि थाखाय बुंनो हाया होननानै फोरमायथिदों बिथाङा। पुलिसनि गाननाय जोमनाय गाननानै न'निफ्रायनो मानसि लांखारनाय जाथायनि मास्टारमाइन्ड कनवालदीप सिंह सिद्धुखौ एनकाउन्टाराव गावथारबाय। मख'नो गोनांदि थांनाय 23 जुनाव गुवाहाटी पल्टन बाजारनि कालीबारियाव फालांगिरि अजित दासखौ गावनि न'निफ्रायनो साद' दुथांफोरा लांखारदोंमोन, जेराव लांखारग्रा साद'नि मादाव साथामा पुलिसमोन। अजित दासखौ लांखारनायनि उनावनो नखरनि सुबुंफोरा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बे एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै आसाम पुलिसा लांखारजानाय फालांगिरि अजित दासखौ जागिरदनि खगुवा हाजो ओनसोलनिफ्राय रैखाबो खालामनो हादोंमोन आरो लांखारग्रा दुथां साद'खौबो एरेस्ट खालामदोंमोन। बे मानसि लांखारनायनि गुबै दायनिगिरि मास्टारमाइन्ड कनवालदीप सिंह सिद्धुखौ आसाम पुलिसा हमबायमोन। बेयावनो लाबोबाय थानाय समाव कार्बि आंलं जिल्लानि दलदली रिजार्भ फरेस्ट खाथियाव दुथां कनवालदीपआ पुलिसनि सिलाइखौ सेख'नानै पुलिसनि सायाव गाग्लोबनानै खारनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसा दुथांनि सायाव गुलि गावनो गोनां जादों। उनाव दुथांखौ देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों दुथाङा। मख'नो गोनांदि दुथां कनवालदीप सिंह सिद्धुआ रेलवे पुलिसनि इन्सपेक्टरमोन। रायजोआव आसाम सोरखारा सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायनि खोथा होबोबाय थानायजों लोगोसे रायजोआव सोलोंथाइ होनाय एबा इडुकेसन सिस्टेमखौ डिजिटाइजेसन एबा अनलाइननि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि सायाव खोथा होबोबाय थादों। नाथाय बे समाव मोनसे रिपर्ट दिहुनदों मिनिस्ट्रि अफ इडुकेसना, जाय रिपर्टनि बायदिब्ला आसामाव इडुकेसन सिस्टेमखौ डिजिटाइजेसन खालामनाया गोरलै नङा। एकाडेमिक इयार 2019-20 नि सायाव दिहुननाय मिनिस्ट्रि अफ इडुकेसननि लेटेस्ट रिपर्टनि बायदिब्ला आसामाव जेसेबां फरायसालिफोर दङ बेनि 5.82% फरायसालिफोरावल' इन्टारनेटनि सुबिदा दङ आरो 5.82%आनो भारतनि मादावनो खमसिन जौखोन्दो। अदेबानि जौखोन्दो हिसाबै आसामनि फरायसालिफोरावनो बयनिख्रुइबो खमसिन इन्टारनेटनि सुबिदा दङ। रिपर्टनि बायदिब्ला आसामाव 12.7% फरायसालिफोरावल' फांसनेल एबा खामानि होग्रा कम्पिउटारनि सुबिदा दङ आरो बेनि अनगायैबो सेकेन्डारि लेभेलाव ड्रप आउट एबा फरायसालि थांनायखौ नागारनाय जौखोन्दोआबो
भारतनि मादावनो आसामा टप लिस्ट रायजोफोरनि मादाव गंसे रायजो। एकाडेमिक इयार 2019-20 नि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव गासै गं 65,907 फरायसालिफोर दङ। बेनि मादाव गं 47,157आ सोरखारि फरायसालिफोर। आसामनि सोरखारि फरायसालिफोरनि मादाव 11.44 जौखोन्दोआवल' कम्पिउटारनि सुबिदा दङ आरो 4.32 जौखोन्दो फरायसालिफोरावल' इन्टारनेटनि कानेक्सन दङ। रायजोआव फिन मानसि लांखारनाय जाथाय फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 30 जुनाव बिटिसिनि बारग' EM गणेश कछारीनि फंबाय जयन्त कछारी 40 बोसोर बैसोनि आरो बिथांनि लोगो कुशल कलिता 43 बोसोर बैसोनि गुवाहाटीनि गारभाङा रिजार्भ फरेस्टआव प्लान्टेशन वार्क एबा बिफां फुलि गायनायखौ नायनो थाखाय थांदोंमोन। बेनिफ्रायनो सानैबो गोमानानै दङ। बे लांखारनाय जाथायखौ गार' उदखारि हान्जा GNLA नि आखाय थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बे गोमानाय जाथायखौ लानानै नखरनि सोद्रोमाफोरा गरचुक पुलिस थानायाव केस रेजिस्टार खालामबाय। बिटिआर गोरोबथानि दफायाव थानाय बायदि बिटिआरनि दाब दाब जायगायाव प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय लेखा बाक्सा जिल्लानि कुमरिकाटा भारत भुटान सिमानि साखाथि सुसिपुराव मैयानिफ्राय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होनाय हाबाफारिया जागायबाय। बे हाबाफारिखौ मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा बेखेवनानै होदों आरो बे हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर', MCLA बिजित गोरा नार्जारी, पबित्र कुमार बर' बिथांमोनजों लोगोसे आसाम पुलिस SSB हान्जानि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन। बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्राय मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों दि प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि गेजेरजों आर्मि, पेरामिलिटारि जेरै SSB, CRPF, BSF, ITBP फोरनि थाखाय माबोरै थाग थियारि खालामनांगौ बेनि सायाव फर्म फिलआपनिफ्राय लानानै गासैखौबो सोलोंथाइ होनाय जागोन। बेनिखायनो गोसो गोनांफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायहरदों बिथाङा। लोगोसे बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंआव हारसा बर'नि जेबो खोथा गैया, गासैबो बाहागो लानो हागोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। गुजरातनि माना पाटेलखौ जानो गोनां टकिअ अलिम्पिक्सनि थाखाय सायख'नाय जाबाय। माना पाटेल बिथाङा टकिअ अलिम्पिक्सआव 100 मिटार बेकस्ट्रक सानस्रिनाय बादायलायनायाव बाहागो लागोन। बिथाङानो भारतनिफ्राय गिबिसिन आइजो जाय टकिअ अलिम्पिक्सनि थाखाय सानस्रिनाय बादायलायनायनि थाखाय सायख'जादों। बिथांनि अनगायैबो मिरुतनि जेभलिन खुबैग्रा अन्नु रानीआ भारतनि मादावनो गिबिसिन जाय जेभलिन गेलेनायनि थाखाय टकिअ अलिम्पिक्सआव सायख'जादों। बिथांनि अनगायैबो सानिया मिर्जा आरो अंकिता रायना बिथांमोनहाबो जानो गोनां टकिअ अलिम्पिक्सआव वमेन्स डाबल्स टेनिस गेलेनायाव भारतनि जानानै गेलेगोन। लोगोसे भारतनि स्प्रिन्टार दुती चान्द बिथाङाबो टकिअ अलिम्पिक्सआव 100 मिटार आरो 200 मिटार खारनाय बादायलायनायनि थाखाय सायख'जाबाय। शिबसागर बियाबनि MLA आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगৈ बिथाङा MLA महरै गिबि खेबनि थाखाय मैया शिबसागर बियाबाव दावबायफैदोंमोन। शिबसागरनि थियगाव बिथां अखिल गगैखौ मदद खालामग्रा गोबां मददगिरिफोरा बिथांखौ लोगो हमनो थाखाय गारि मथर लानानै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैदोंमोन। नाथाय अखिल गगैखौ लोगो हमनो फैनायफोरा थियग पुलिसजों हमजानो गोनां जादों। COVID-19 नि नेमखान्थि सिफायनानै गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय आरो कार्फ्युनि समाव ओंखारनायनि थाखायनो माखासे रायजो राजाफोरखौ हमनाय जादों आरो माखासे गारिफोरखौबो हमनाय जादों होननानै फोरमायथिदों थियग पुलिसआ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।